औ जोङो बेयो मोनसे गिदिर मोनसे नैबे समनि थासारि जिहेतु जोङो जोबोद गाज्रियैनो जेनदों आं मानियो आङो दोलोनि लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै आं मानियो जों BPF जों जोबोद गाज्रियै जेनदों BPF दोलोनि जि प्रपागेन्डा जि नंखाय फोसावनाय जि माने बाथ्रा बुंनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि सिदा सादा रायजो राजाखौ बिथांमोनहा गावसिनि आखायाव लांनो हादों आरो भट होहोनो हादों बेखायनो जोंनि दोलोनि स्ट्रेंथेन जोंनि जि दोलोआ दा जिहेतु गोसोआ एसे माने दुरबल दा बे दुरबल गोसोखौ जाहाथे आरोबाव माने गोरा खालामनो हायो बे गोरा खालामनो हानायनि थाखायनो आं लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै अदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम जोङो 700 माने 4 व्हीलर माने गारि बे गारिनि जों रेलि लादों फैगौ 20 तारिखआव बेजोंहाय आं आसा खालामदों जोंनि दैदेनगिरिजोंनो लोगोसे जोंनि जि जोंखौ मोजां मोनग्रा जे रायजो राजाफोर दङ बिथांमोना गासिबो आरो फिन खेबसेबाव BPF जों नैबे फैगौ बिधान सभायाव जुजिलायनो भटनि बादायलायनो आरोबाव गोसोआ गोरा जाबावगोन होननानै आसाबादि एसे आगोलावसो बुंबायना जे जोंनि जि दोलोनि दैदेनगिरिफोर दङ बिनि जि गोसो बे एसे जग्लायनानै दङ बेखौहाय गोरा खालामनांगौ आरोबाव खनसे फैगौ 2015 सननि बिधान सभा बेवहाय जाहाथे BPF दोलोजों जोंनि जि भटार्स रायजोफोर दङ आरोबाव जाहाथे भटनि जुजिलायनो हायो बिनि थाखायनो बे रेलिखौ लानाय जादों गोजोन्थों।